मैला गोलैसोना थानायखौ जों बोखारबाय अन्थाइ थाबथाना थानायखौ बोखारबाय जोंनि पियर दै एकदम दैया बोखारनायखौ खेबदों ओमफ्राय दै फैबाय ओमफ्राय जों प्लास्टिकखौ दिनै जों बोखारबाय दा गाइसमोन नोंसोरबो नाजादो बिदिनो नों एसे आं एसे होमबासो जोंनि नेचारा मोजां जागोन जोंनि मिथिंगाया मोजां गोथां जागोन माने नेचारखौ ग्रीन खालामनो नाजा गाइसमोन जाबाय स्टप लाक दा नोंनाबो एकदम प्लास्टिक क्लिन खालायनो एकदम अननानै प्लिज गाइसमोन बिदि गारनानै दाथां र' लोंफै जाफै प्लिज माना गैया मात्र साफा खालायना गालांनांगौ क्लिनल' खालामना थां गाव गावनि लोंनाय जानायखौ गोलैगोन अननानै गाइसमोन बिदि लोंनानै जानानै बियार मुख्रा बियार बथल गारनानै दाथां अननानै प्लिज गाइसमोन नै प्लास्टिक सावबाय गथा खानानै थाबाय हामालै गाइसमोन बे नोंसोरनि फिउचारनि थाखायनो दिनै जों फैबाय जों दाखोर दाला खालामना थांबाय नेक्स्ट जेनेरेशनाव जोंनि फिसा फिसौ फैगोन मैला जानांगोन मैला लोंनांगोन प्लिज गाइसमोन जोंना फंबायमोना दै साफा खालायथारदों बिरादनो अन्थाइथ' गैयालै फंबाय बेयाव गाहायाव थां आयु हाला आरो गाखोफिननो दे सानसेनो दुगैदो गाइसमोन नै होनदोब्रा सेफ क्लिन एन्ड सेफ इनभाइरनमेन्ट लोंनानै जानानै प्लिज अननानै गाइसमोन एकदम क्लिन खालामना थां सेफ फर इउर सेल्फ